बे गं 41 गामिजों लोगोसे दिनैनि हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय बे नर्थ धेकियाजुलि बाटासिपुर ओनसोलनि आइ आफा रायजो राजा नोंथांमोन, दा बे समाव आं बयनिसिमबो गोसो गोरबोनि अनसायनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। दिनै बेवहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोङो बिथांखौ गोसोखांनानै बिबार बावनानै हाबाफारिखौ जागायदों। दा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियावबो आंनि गोसो गोरबोनि सिबिनायखौ आङो बे समाव बावहरदों। सनितपुर बिश्वनाथ बे मोननै जिल्लाया गोलाव सम सोमावसारनायाव जायफोर मुंख्लं जालांबाय, एबसुनि, एनडिबिनि, बिएलटिनि जि सोमावसारनायाव मुंख्लं जाया मानो, बे साफ्रोमबो मुंख्लंनिसिम आंनि गोसो गोरबोनि सिबिनायखौ आं बावहरदों आरो बे मुंख्लं नखरफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि गोथौ मोनसे अनार मानखौ आं बावहरदों। जोंनि सानै बिबुंथि होलांनाय आलासि बिथांमोना जोबोद गेबेङै आरो रोखा रोखा रावजों जोंनि साननाय हनाय मावनाय दांनायफोरखौ नोंथांमोननो फोरमायलांबाय। आङो एखे बाथ्राखौनो फिन खेबसेबाव बुंफिननो सानाखै, मानोना बे सनितपुर आरो बिश्वनाथ बे मोननै जिल्लानिल' जेंना नङा, सारा आसाम नाङैनो बर' फिसाफ्रा जेरावनो रायजो जाया मानो बेवहाय गुबुन गुबुन रोखोमनि थासारिनि मोगा मोगि जाबोनो गोनां जादों आरो बे गासैबो रोखोमनि थासारिखौ नेवसिनो हानायखाय, बे गासैबो रोखोमनि थासारिखौ जुजिनो हानायखाय, मोगा मोगि जानो हानायखाय दिनै जोंनि हारिया बे गासैबो जेंनानिफ्राय उदां जानो लासै लासै हाबोदों। आङो दिनै बर' माहारिनि थांनाय गोलाव समाव जोंहा गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ साइमन कमिसननो मेम'रेन्डाम होजेननाय समनिफ्राय जोंनि गुबुन गुबुन मुगाफ्राव जायफोरा बिबान लाबोबाय, बेजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि सोमावसारनाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय जि माखासे दैदेनगिरि बिथांमोना हारिखौ दानो थाखाय, हारिखौ सोरजिनो थाखाय बिहोमा होबोबाय, सोरबा गोमोरलांबाय, सोरबा थांनानै दङ, बिथांमोननो आं दिनै रोजा रोजा साबायखर बावनो सानो। दा मानगोनां रायजोफोर, दिनै जोङो बेवहाय हादान ओनसोल होननानै बुङो आरो बेवहाय फरेस्ट ओनसोल होननानै बुङो, वाइल्ड लाइफ होननानै बुङो आरो बेवहाय जोङो हानि मोनथायखौ नांगौ होननानै जोङो सरकारनि खाथियाव दाबि दैखांनो गोनां जादों। नाथाय दुखुआ बेसो जे जारिमिना मा बुंलांदों, बे तेजपुरा दाबो बान राजानि मोनसे नोगोर होननानै बुङो। बे बान राजाया सोरमोन? जोंनिनो गोदो गोदायनि जोंनिनो जि मोनसे बर' माहारिनि एनसियेन्ट जि स्टेज, सिगांनि जि सम, बेवहाय बर'निनो सासे बिथाङा राजामोन होननानै बुङो। जारिमिनाव जोंखौ गुबुन गुबुन मुगायाव गुबुन गुबुन मुंजों गाबज्रियोमोन। मालाबा किरात होनदों, मालाबा मेस होनदों, मालाबा म्लेस होनदों। बै जायखिजाया जि मुंजों गाबज्रिया मानो, मालाबा असुर दानब बायदिसिना बुंदों। दा बै गुबुन गुबुन मुगायाव जोंखौ गुबुन गुबुन मुंजों गाबज्रियोमोन। नाथाय बे सैथोआ जाबाय बेसो, बे सनितपुर ओनसोलाव जोंनि जि आगान, जोंनि रायजो जानायनि जि मोनसे जारिमिन, बियो गोदान नङा आरो बेखौ जारिमिना मालाबाबो थगायनो हाया। दा खोथाया जाबाय, मोनसे सरकारा जारिमिन फरायनानै सरकार सालाया, जारिमिनखौ मिथिनो थाखाय बुजिनो थाखाय फरायो, जारिमिनखौ नायनानै थांखिबो लाया, थांखि लाहोनो थाखाय सोमावसारनो गोनां जायो, पार्लियामेन्टारि प्रसेसआव थांनानै थांखि लाहोनो गोनां जायो, गोबां रोखोमनि हाबा मावनो गोनां जायो। मानोना बे जोंनि ओनसोलनिल' खोथा नङा, मुलुगाव मानसिया माइग्रेसन जाबाय थायो। माइग्रेसन माने जोंनियाव सरल भाषायाव बुंनो थाङोबा हादान जानाय होननाया। मोनसे जायगानिफ्राय मोनसे जायगायाव सुबुं माहारिया गिदिंबाय थायो, सोरबा जानाय आदारनि थाखाय, सोरबा दावहा नांनायनि थाखाय, सोरबा गावनि सिकिउरिटिनि थाखाय, गुबुन गुबुन जाहोनाव मुलुगनि सुबुं माहारिया दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगायाव
मोनसे हादोरनिफ्राय मोनसे हादोराव दावबायो आरो बेबायदिनो संसार जाबोदों। दा दिनै बान राजानि रायजो थासेयावबो इयुनाव जोंनि सुबुं अनजिमाया जानो हागौ बे ओनसोलाव खमायलांबाय, सोरबा हयथ' गुस्लायलांबाय, सोरबा हयथ' गुबुन गुबुन धोरोमाव थांबाय, गुबुन राव रायबाय, बायदिसिना थासारिया जोंनि ओनसोलाव फैबाय। दा बे समाव जायफोर जोंखौ खुंबाय बे खुंथायगिरिफोरा बे बाथ्राफोरखौ मिथिनानै जोंनि जारिमिनफोरखौ खोमानो नागिरबाय। आङो तेजपुरनि मोनसे टुरिजिमनि वेबसाइटआव नायदोंमोन गोबां बोसोर सिगाङाव। बेवहाय माने बे वेबसाइटआव लिरनाय दङमोन तेजपुर नोगोरा माने बान राजानि नोगोर होननानै, आरो बेवहायनो लिरनाय दङमोन बान राजाया बर' राजामोन होननानै। उनाव बोसोरनैसोनि उनाव नायफिनोबा बे वेबसाइटआव बे गैलिया, बेखौ खोमोरनाय दङ। माने बे सरकारनि वेबसाइटमोन बेयो। आसामनि नोंथांमोना मिउजियामाव थांदो जानो हानाय, आङो थाङाखै, खेबसेल' बोरैबा बे जायगायावनो मिटिं जाबाय थादोंमोन, बेवहाय मिउजियामाव थांनो होनना थाङाखै आङो, मिटिं जाबाय थानायाव बोरैबा हाबलांनानै नायै आसामनि मिउजियामखौ गाखोनानै नायदों। बेवहाय खामसालियाव बिराद गिदिर मोनसे आसामनि मेप दङ, आरो बे मेपआव लिरनाय दङ कार सिन होनानै जे उमुक डिस्ट्रिक्ट बेवहाय टिवा दङ, लालुं, उमुक डिस्ट्रिक्ट बेवहाय कार्बि दङ, उमुक डिस्ट्रिक्ट कसारि दङ, उमुक डिस्ट्रिक्ट बर' दङ, उमुक डिस्ट्रिक्ट गार' दङ। बेबायदि जिल्लाफ्राव लिरनाय दंजोबो आरो बे मिउजियामनि मेपआव। नाथाय जायफोर जोंखौ खुंगासिनो दङ बे हारिया बबे डिस्ट्रिक्टआव दङ बेवहाय लिरनाय गैया माने बे मिउजियाम मेपआव। जायफोर जोंखौ खुंदों, आं नुनानै जोबोद इन्टारेस्टिं मोनदों मेपखौ। जायफोरा दिनै बे हानि डमिनेन्ट सिटिजेन होननानै बुङो, खुंगिरि, बिथांमोना बबे डिस्ट्रिक्टआव दङ बेयाव लिरनाय गैया माने। किन्तु जोंफोरबायदि ट्राइबेल मानसिफोर, इन्डिजिनास मानसिफोरा बबे बबे डिस्ट्रिक्टआव दङ बै मेपआव बिराद मोजाङै लिरनाय दङ। दा मानगोनां रायजोफोर बे बाथ्राफोरखौनो मिथिनानै जोंनि दैदेनगिरिफ्रा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म, बिनि सिगाङाव पिटिसिनि मुभमेन्ट, बिनि उनाव एनडिपिनि बिथां डिआर नाब्ला आरो गबिन्द बसुमतारी बिथांमोन, बिएलटिनि मुभमेन्ट, बे गासैबो सोमावसारनायफ्रा बे जारिमिनारि माखासे बाथ्राफोरखौ मिथिनानै बुजिनानै जोंनि सोमावसारनायखौ जुरिदों। जोंनो न्याय नांगौ होननानै, जास्टिस नांगौ होननानै। आरो जास्टिसा ओरैनो होनाय जाया, बेखौ बिनायसो जायो। जुदि राम राज्य जायोबा जुदा, राम राज्य माने रामनि राज्यखौ होनाखै आङो, राम राज्यनि कनसेप्टआ जाबाय फोरजाफ्रा बियाबाबो, फोरजाफ्रा बुङाबाबो राजायानो बुजिनानै होखानाय मा नांगौ मा नाङा। दिनै मुलुगाव मानसि माहारिया जोबोद सेल्फिश जालांबाय, आरो बियो बियाबा, खुद्रियाबा, बुङाबा होआ। बिनि देरसिन एग्जाम्पला जाबाय बर' हारि। बर' हारिया बियालासिनो सिबिं गरसेबो मोनाखै बे हानि थागिबि फिसा जानानैबो। नाथाय बिनिख्रुइ देरसिन बाथ्राया जाबाय मा, जोंनि हारिया मालाबाबो मेङाखै, मालाबाबो गियाखै, मालाबाबो फासयाखै। गासैबो थासारिखौ नुसेयावबो ओरैबायदि जुजिबोदों थांनाय 40 बोसोराव। दिनै सा सानजा भारतनि गासैबो हारिया, भारत हादरनि गोबां हारिया सोमोनाङो बे बर' हारिया मा आसरित हारि बियो होननानै। आरो उन्दै उन्दै हारिफ्राथ' थुलुंगानाय लायो, जोंखौ बिराद थुलुंगानाय लायो जे बिसोरबायदिसो जानांगौ होननानै। दा बिनिखायनो जे जोंनि दैदेनगिरिफ्रा जेखौ सानदों मावदों बियो मालाबाबो गोरोन्थि लामाजों मावबोआखै। नाथाय जोंनि जाथियाव मोनसे दसा बेल', थाबनो गावजों गाव नांलायो, गावजों गाव एना एनि जायो। ट्राइबेल जाबाय नालाय, ट्राइबेलनि गेजेरावबो जों आरो बांसिन इमोसनेल जाहैबाय। सोरखौबा रागा जोङोबा ओरैबायदि दोखो दोखो रागा जोङो, बेखौ जेरैबो बुरखायनो हाया, सना रुपा होबाबो बुरखायनो हाया। दा मोनसे साइडआव बे अख्रा होनो जानायखायनो मालायफ्रा गिदिर गिदिर सिलाय लानानै होसोयोबाबो आगोलाव चकलेट बम बानायनानै बेजोंनो जुजिदोंमोन जोंनि मानसिफ्रा। दा बे जारिमिनाव जोंनि सोमावसारनायनि, जांख्रिखांनायनि जारिमिनखौ नायोब्ला बे 30-40 बोसोराव मुलुगाव जेसां सोमावसारनाय जालांदों बे गासैबो सोमावसारनायखौ जोंनि हारिया मावखांजोब्बाय। आङो
सनितपुर जिल्लाजों सोमोन्दो दानाया जोबोद गोबाव जाबाय। जि समाव दुलाराय बर' फरायसा आफादाव आङो मिरुआव हाबजेनदोंमोन बै समावनो आङो सनितपुरजों सोमोन्दो जादों। जोंहा खुंख्रा स्वर्गियारि कुसुम बिथां दङ, दुलाराय बर' फरायसा आफादनि एडभाइजार। बै समाव बिथाङा डिस्ट्रिक्टनि लिडारमोन। बिथांखौ लोगो हमनो फैयोमोन। थासारिया मोजां नङामोन, गावजों गावनो दाङाबाजिमोन। बै समनिफ्रायनो सनितपुर आरो बिश्वनाथनि थासारिफोरखौ आं मिथिबोदों आरो हादाननि स्ट'रिफोरखौ, हादाननि माखासे सल'फोरखौ आं मिथिनो लुबैयोमोन, हादान जानायनि बाथ्राफोरखौ। दा बेनिखायनो एसे बुजियै बुजियै आंनि गोसोआव साननाय फैदों जे मोनसे सेक्सननि मानसिया जुदि जोंनि हारियाव जोबोद इनस्टेबलबा, कुनु स्टेबिलिटि गैयाबा, दिनै बेयाव थालाय गाबोन बैयाव थांलाय, दिनै बेवहाय माबा मोनसे गायगोन गाबोन बैयाव थांलायगोन, बे हारिया मालाबाबो जौगानो हानाय नङा। बेबायदि मोनसे साननाय आंनि गोसोआव फैबाय थादोंमोन। दा बे स्टेबल समाजा बोरै जागोन? मुलुगाव दिनै मोनसे हारिया मोनसे सोदोमस्रिखौ हमथानानै दोनदों 100, 103, 104, 105 बोसोर। दा जोंनिया बिनिफ्राय बैयाव जों थांबाय थादों। ना थानसालिखौनो लुनो हादों, ना न'खौनो मोजां लुनो हादों, ना जोंनि गथ'फोरखौ मोजाङै फरायहोनो हादों। दा जों मोनसे स्टेबल समाज जानांगोन। बे बाथ्राखौ आंहा जोबोद मिथिनो लुबैनाय दङमोन। उनाव जेला दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबाफारिखौ गोख्रोङै मावबाय, बै समाव आर्मि पुलिसफोरा माइरं लाबोबा गारना होयोमोन, बायदिसिना साजा होयोमोन। बे थासारिफोरखौ नुनानै आरोबाव आङो बारा जड़ित जानो लुबैबाय। उनाव सोलोंथाइनि हाबा मावनायाव बे हादान ओनसोलाव स्कुल गैया, स्कुलफ्रा भेन्सार, माखासे जेंनाफोरखौ मिथिनानै आरोबाव गोसोआव एसेबाव आरो नांनायाव नांथाबबाय। बेबायदिनो आङो मोनसे गावनो सनितपुर आनडिभाइडेड सनितपुर, दा सनितपुर बिश्वनाथ जाबाय। बिनि जोंनि बै समनि एबसुनि दैदेनगिरिफोर, थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोर बयजोंबो मोनसे सोमोन्दो दानो नाजाबोनाय जादों। आङो दिनैबो नुदों जे जोङो गोबां गिदिर मिटिं खुंदों सनितपुराव। घरामारायाव खननै खनथाम गिदिर रेलि खालामदों, तेजपुराव खालामदों, धिकाजुलियाव खालामदों। मालाबा सान्दुं थिं समावबो हानि मोन्थायखौ लानानै जोङो रेलि खालामदों। दा बे गासैबो हाबाफारियाव नोंथांमोननि जि पार्टिसिपेशन, बाहागो लानाय, बेखौ नुनानै आङो दिनैबो आंनि गोसोआव जोबोद मोनसे थुलुंगाखांनाय फैयो। बेखौ स्पर्टिं स्पिरिट होननानै बुङो। एनि टाइम माने फाइट खालामनो हानाय, एनि टाइम माने नांनो हानाय। दा मोनसे हारिया अब्लासो भाइब्रेन्ट हारि होननानै मिथियो, जाय जेंनाखौ नुनानै, जेंनाखौ बुजिनानै सिरि जिरायनानै थाया, बे हारिखौ भाइब्रेन्ट हारि होननानै बुङो। दा जोंनि हारिया मोनसे भाइब्रेन्ट हारि। दा बेवहाय नांगौ जखानि सोलोंथाइ लानाय सुबुं थानाय मोनब्ला, बेवहाय नांगौ बायदियै हिउमेन रिसोर्स थानाय मोनब्ला, नांगौ बायदियै जोंहा जोंनि मानसिफोरखौ जोङो दानानै लानो हानाय मोनब्ला, आङो दिनैबो फोथायो सा सानजा भारतआव बयनिख्रुइबो जौगासिननाय हारि जानो हागौमोन। दा बेखौनो दिनै 2020 मायथाइयाव, बिनि सिगाङाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय साननाय जाबाय। 2005 मायथाइनिफ्राय NDPनि नेगोसिएशन जाबाय। बै समाव बर'जों बर'नो होसोलायनाय थासारिमोन। नाथाय जोङो एबसुआव थानानै बेखौ जेरैखि जाया बेलेन्स खालामनो नाजादोंमोन। आरो उनाव आं नुयै मोनसे समाव सानबाय जे बे गोरोबथाखौ खालामनांगोन। दा गोरोबथाखौ खालामनो थांनायाव NDPखौ मोननै मोनथाम गावस्रा होबाय माखासे खैसारियाव। दा बेफोर थासारिखौ नुनानै जोङो सिङाव जोबोद साननो गोनां जाबाय जे जोंखौ गावस्रा होजोबनानै फिनिश खालामनो सोरबाया साननाय खैसारियाव जों गोग्लैगोन नामा। दा बेखौ बुजिनानै 2020 मायथाइयाव जेसेबां दोङो गासैबो खौसे जानानै मोनसे एकर्ड खालामनांगोन। आरो बे एकर्डआव जुदि जों एबारबो आलादा रायजोखौ मोनाब्ला, गोदो जोंनि दैदेनगिरिफ्रा जे सिमा खादोंमोन संकसनिफ्राय सदियासिम जोंनि रायजोआ जानांगौ, दा बेखौनो जोङो जुजिथाबदोंमोन। उनाव नुबाय जे गहपुरनि सिमलागुरिनिफ्राय सानजाहा थांनायाव जोंहा जेंना दङ। दा बेनिखायनो गहपुरनि सिमलागुरिसिम सिमा लानानै बे गामिखिनिखौ जेसेबां कन्टिगिउवास नांजाबजोबनाय गामि दङ बेखौ सोनांगौ होननानै मोनसे मिशन लानानै बे गोरोबथाखौ खालामनाय जादों। ओंखायनो आङो आगोलाव
मिटिंगानो फैबाथाय बुङोमोन जे जोंनि एबार एकर्डनि थांखियानो जाहैबाय सानजाहा सिमाखौ अर होनाय। दा बे थांखिखौ जों लानांगोन, मानोना फैबाय थानाय समाव जोङो 100-200 रोजा बोसोर संसार जानांगौआव जोंनि फैबाय थानाय आथालफ्रा जोलैफ्रा हारिनि थामोनथा सिनायथिखौ लानानै मोनसे गोख्रों हारि हिसाबै गसंनानै थानो थाखाय जोंनो नांगौ जखानि हा हु बायदिसिनाफोरखौ जों दानो थिखानानै दोनलांनो हानाय जानांगोन। दा नंखायनो आं साफ्रोमखौबो खावलायो, जोंनि हाफोरखौ आद्रि खालामनो नाङा। सोरबा फानलाबायनानै बायदिसिना खालामनानै आद्रि खालामनो नाङा। हाजोंसो जोंहा सोमोन्दो दङ। दा बे हाखौ जोङो रैखाथि होनांगोन। दा नैबे समाव जोंहा जे बै समाव जोङो रेलि खालामबाय, आन्दलन खालामबाय, एसे आगोलाव आफादगिरि बिथाङा बुंलांदों, आंनियाव जि हिसाब दङ 11,637 दिनैसिम फेमिलिया हानि मोन्थाइखौ मोनबाय। जोंनि सोमावसारनायाव जोङो पेरेलेलि राजखान्थि जेंनाजों लोगोसे हानि मोन्थाइखौबो जों लाबोफाबाय थादोंमोन। दा नैबे बोसोरनै बोसोरथामनि समाव गुसुं समाव जों जे 11,000 हा मोननो हाबाय, बेबो जोंनि थाखाय मोनसे गिदिर एचिभमेन्ट। आरो आंनि गोसोआव एनि टाइम थाबाय थानाय मोनसे एजेन्डाया बेमोन जे बे ओनसोलनि हाखौ जेरैखि जाया मोन्थाइखौ मोनथारनांगौ। आरो बिनि थाखाय जेब्लानो CMखौ लोगो मोनो, आङो खोथाखौ फिदिंबाबो बुङो जे दादा थाबैनो हाखौ होनांगौमोन, थाबैनो हाखौ होनांगौमोन। बे मानसिफ्राथ' जोंनिनो थागिबि मानसि, हाखौ होनांगौमोन। गिबि समाव बिथांमोना सानोमोन बिनि हा माखासेखौ होयोब्ला मोनसे हारियाल' मोनगोन, गुबुन रावबो गैया होननानै। नाथाय उनाव बिथांमोना एबसुनि नारसिननाय, बयनिबो नारसिननाय मानिनानै दिनै हा हुखौ होनो नागिरबाय। आरो बिश्वनाथाव 1500सो SGLCआव दा नांथानानै दङ होनदों, बेबो जागोन। बे जायोबा जोंहा प्राय 13,000निख्रुइ बांसिन जोंनि मानसिफ्रा हानि मोन्थाइखौ मोनगोन। दा जिखिनिया थालांबाय बेखौ जों नागारनाय नङा। वाइल्ड लाइफ बायदिसिना होननायनि मोनसे सावरायगासिनो दङ। दा बेफोर ओनसोलफ्रावबो बोरैहाय जोंनि हाखौ मोनजोबनो हायो, बेखौ धैर्य सहकारे जों आवगायलांनांगोन मानगोनां रायजोफोर। जों बेवहाय धैर्य हारा जाबा जानाय नङा। आगोलनि समाव नुदों, मालाबा एबसुआ मावनाय, सोरबा मावनायखौ मोजां मोनैनि 7-8सो मानसि ओंखारो, थाखा फैसा खांलाबायो, ओरै जागोन ओरै जागोन, नाथाय जाया। सोरबा फैयो, मन्त्रि मनला फैनानै ओरैबायदि बुङो, ओरै जागोन, नाथाय जाया। दिनै माबोरै जाफैखो? ना थाखा फैसा होनांखो, ना मा खालामनांखो? मोनसे सिस्टेमजों बियो जायो, गासैबो मोनसे समजों जायो। दा नंखायनो धैर्यआनो बयनिख्रुइ गिदिरसिन जोंनि सलुसन, जोङो जेंना सुस्रांनायनि लामा। नाथाय जोङो नांगौ समाव खौसेयै जों गसंथानो हानांगोन, सोमावसारनो हानांगोन। आङो बेखौ मिजिंथियो। दिनैनि समा सोमावसारनायनि नङा, हारि दानायनि सम। आं गुसुं मोननैसोल' नोंथांमोननो उदाहरन होनो नागिरदों। नै जाथ' 11,000 दासिम हाया मोनबाय, प्राय 12,000नि खाथियाव। BTC ओनसोलाव मा जाखो? जोंनि सरकार फैनायनि उनाव 1,06,000 सुबुंनि हानि जेंनाखौ फोजोबनानै होबाय जों। 1,06,000 मात्र बोसोरथामाव। आगोलाव सरकार 17 बोसोर दङमोन, बे जेंनाफोरखौ नायाखै। आरो बे 1,06,000नि गेजेराव जोंनि मानसियानो 40,000निख्रुइ बांसिन मोननाय, हानि मोन्थाइ मोननाया। दा जोङो नुबाय जे जोंहा सुबुं धोन दानांगौ। दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइनि गोबां हाबाफारि लाबोबाय। बोरैहाय सुबुं धोन दागोन, गुन गोनां सोलोंथाइखौ बोरै होगोन? जों सरकाराव फैनानै इसेल'सो खामानि मावबाय। थांनाय नैबे बोसोरनि सिगां बोसोराव जेब्ला APSCनि रिजाल्ट होयो, सा 25 फरायसाया खनसेयावनो APSC पास खालामदों BTC एरियानिफ्राय। आरो देग्लाय बोसोराव BTC एरियानिफ्राय गासै 50 फरायसाया APSC पास खालामदों। आरो बिनि गेजेराव जोंनि बर' फरायसाफ्रानो गासै आसाम नाङै 40 फरायसाया देग्लाय APSCनि आनजादखौ उथ्रिसार जानो हादों। आसाम पाब्लिक सार्भिस कमिशननि साख्रि मोननो हासिगोन बिथांमोना बेनि गेजेरजों। दा मावनो गोसो बाहायो। जोङो दिनै इन्टारनेशनेल स्टेन्डार्ड फुटबल खुंदों। बेखौ नुनानै गामि गामि हाजार हाजार जोंनि लाइमोनफ्रा दायो फुटबल गेलेनो फैदों। आरो फुटबलाव जोंनो मोनसे समाव गासैखौबो जोङो दखल खालामगोन, बेबायदि लाइनाव थांगासिनो दङ। हारिमुनि बिथिङाव गोबां सोलायनाय फैदों।
जौ जुवा बायदिसिना थासारि जों सरकाराव थानानै जेला गसंनानै होबाय जे जुवा जानो मोना बायदिसिना मेला जानो मोना जायफोर समाजाव खहा जायो दिनै गासैबो थासारिया मोजां जानो गोनां जाबाय। दा बेनिखायनो मानगोनां रायजोफोर जुदि दैदेनगिरिफ्रा सानोबा समाजखौ फोसाबनो होननानै फोसाबनो हायो, हायै जेबो गैया। दा जों बायदि हारिया 30-40 बोसोर सोमावसारनानै माखासे मावनांगौ खामानिखौ मावनो थालांबाय। दा नैबे समाव मोजां थासारि फैनाय लोगो लोगोनो जोङो मोजां खामानिफोरखौ मावनांगोन। मोजाङै न' बां लुनो नाजानांगोन, गथ'फोरखौ मोजाङै फरायहोनो नाजानांगोन, थानसालिफोरखौ मोजाङै लुना लानांगोन, आर'जफोरखौ मोजाङै गाबनांगोन, आखल आखुखौ मोजाङै दानांगोन, सोद्रोम समाजनि जि माखासे एक्सारसाइज बेफोरखौ जों खालामनांगोन। आरो लोगोसे रांखान्थि फारसे बोरै गोख्रों जानो हागोन बिनि खोथाखौबो जों सिन्था खालामनांगोन। जोंनिया दिनै बोथिसे मोनजाबा जाबाय, मोनानि बोथिसेखौ मोनजाबा जाबाय, गाबोन फुङाव मोनजाबा जाबाय, बेबायदि थांनो नागिरो। दा एसेबां मोजां हा हु दङ, गय गायनो हायो, बायदिसिना फिथाइ सामथाइ गायनो हायो, गुबुन मोजां दंफांफोर, दामि माखासे दंफांफोर दङ बेफोरखौ गायनो हायो, गासैखौबो। आरो वार्क कालचारखौ एकदम स्ट्रं खालामनांगोन। जाय हारिया खामानि मावो, मुलुगाव रावबो हारि गैया जायनिखि खामानि मावालासिनो मोनजायो। दिनै इउरप आमेरिकाफोरखौ जों जौगादों होनदों, बिथांमोना आखायाव आखाइ हेबनानै जौगायाखै। बिथांमोननि मानसिफ्रा 12 घन्टा 16 घन्टा गाहाम 18 घन्टा गाहाम खामानि मावदों, बिनि थाखायसो बिथांमोना जौगादों। दा नंखायनो रायजोफोर, आं लोगो मोननानै मोजां मोनबाय, गोजोनबाय। दिनै मोनसे सोमोन्दोआ दिनै जाबाय। इलेक्शननि उनाव फिन खेबसेबाव आङो नोंथांमोनखौ उदालगुरियाव लिंहरगोन। बै समसिम गामिनि मा जेंना आरो जों सरकारनिफ्रायबो मोनसे टिम हरगोन, जिखिनि गामियाव हाबग्रोबाय बिनि माखासे जेंनाफोरखौ जों नायलांबाय थागोन। जिखिनि गामिया हाबाखै बे गामिखौ सोनो थाखाय एबसुनि आफादगिरि, सागानगिरि गासैबो ज' सावरायगासिनो दङ। बिथांमोनाबो माखासे गेलेनो नागिरो, गोदो गोदायनिफ्रायनो गेलेबोबाय, नाथाय जोङो बिथांमोननि गेलेनायाव इसेबो लेमनो गोसो गैया। ओंखायनो जों धैर्यखौथ' हमगोन, लामाखौथ' नायगोन, नाथाय बिदि नङा कि जोङो सरकाराव दङ होननानै गासैखौबो मेगन मिसिबना थांगोन। जेब्लानो नांगौ अब्लानो गसंगोन रायजोफोर। मानोना जोंनि बेकग्राउन्डआ, जोंनि फाउन्डेसनानो हारिनि थाखाय सोमावसारनानैसो फैनाय। दा नंखायनो पावार, थाखा फैसा माबा माबि बिसोरो जोंखौ मालाबाबो आन्दायहोनो हानाय नङा। जोङो गाबोन गारनो नांगौबा गाबोन गारगोन, समफोर गारनांगौबा समफोर गारगोन। नाथाय गारनायजों जुदि जेंनाया स्ट्रं जायाबा, जि समसिम गारथ'नो नाङा बै समसिम हारि दानायनि खामानिखौ मावनांगोन। बेनो जाहैबाय संघर्ष और निर्माण। संघर्षबो खालामनांगोन, जांख्रिखांनांगोन, निर्माण सोरजिनोबो नांगोन। दिनैनि मुलुगाव थांना थानांगौब्ला साइन्स, टेक्न'लजि, इडुकेसन, इक'नमि जेरावबो जों दावगालांनांगोन। आरो जों हायै नङा, जों हायो, खालि जों मालाबा आन्दायनानै थायो, जों लामाखौ संनो नागिरा। लेखा गोरों जिखिनि दङ बिथांमोना समाजनि दायित्व लानांगोन, बयबो गावबा गावनि खामानिखौ मावनांगौ, अब्लानो समाजा जौगालांगोन। आङो बारा गोलाव बाथ्रा बुंनो सानाखिसै। बेवहाय आंनो सनितपुर जिल्लानिफ्राय माखासे फरायसालिनि लिस्ट होदों। स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि बाथ्राखौ लानानै सावरायगासिनो दङ। गंजि कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जाग्रोबाय, बिनि उनाव हायार सेकेन्डारि, बिनि उनाव हाई स्कुल, बिनि उनाव एमइ एलपिफोरखौ खालामगोन होनदों। नाथाय गभर्नमेन्टनि पलिसिया थाब सोलायबाय थायो। जोंनि एकर्डआव लिरनाय बादिब्ला निट बेसआव खालामगोन होनदों। दा निट बेस होनोबा बबेयाव नांगौ बेखौ खालामगोन होनदों। दा बे हिसाबै जोङो नारसिनलांबाय थागोन, जोङो खामानि मावलांबाय थागोन। बिश्वनाथनि लिस्टखौ आङो आफादगिरि संगल गयारि बिथांखौ खावलायदों। दा सनितपुरनि लिस्टखौ होनायलाय बे सनितपुरनि गं 13 फरायसालियाव क्लासरुम मोननै नांगौ होनदों। बे 13 फरायसालियाव क्लासरुम मोननै लुनो थाखाय 12 लाख रां होनाय जागोन बे 13टा फरायसालियाव। बिनि बादै जोंहा एबसुनि आफादगिरिया खावलायदों, ओरैनो खुगा गोजा सोमोन्दो दानायनिख्रुइ एसे मोजाङै दानाया मोजां। दा बेवहाय जोंनि देग्लायनि बाजेटआ जाथ'वाखै, थेवबो जों आलारि सोरां होननाय मोनसे बिथांखि लादोंमोन। बे आलारि सोराङाव जोंनि थानसालिफोरखौ लुनाय,
थानसालिफोरखौथ' रायजोफ्रा गावबा गावनो लुयोबो दा थेवबो जों एसे मदद खालामनो थाखाय आलारि सोरां बिथांखिखौ लाबोदों 2 लाख जायखिजाया सिबिनाय धोरोम सिबिनाय थानसालियाव होयो दा नोंथांमोना बे 41टा गामियाव मोनसे नोंथांमोना रायलायनानै लिस्टखौ होग्रोदो बे 41टा गामियाव थानसालिफोरनि थाखाय 2 लाख रां होनाय जागोन 41टानोबो दा बेवहाय मोनसे सुजित नार्जारी अडिटोरियाम देग्लाय जों गासै 40 बानायदों बे सुजित नार्जारी अडिटोरियामखौ मोनसे नांगौ होननानै मेमोरेन्डाम होदों बेखौ जोङो देग्लाय बोसोराव गोदान फाइनान्सियेल इयाराव सुजित नार्जारी मेमोरियेल मोनसे अडिटोरियाम नोंथांमोननो बेवहाय लुनानै होगोन आरो स्किल एन्टारप्रेन्योरशिप ट्रेनिं सेन्टार नांगौ होनदों अनसुमैयाव बाटासिपुराव सुजित नार्जारी मेमोरियेल अडिटोरियाम अनसुमैनि जि मोनसे स्किलनि बाथ्रा बुंदों सेन्टारनि बेखौ आङो टाटा L&T बे कम्पानिफोरजों जों खामानि मावगासिनो दङ बिथांमोनजों सावरायगोन आरो बेखौ गायसननो थाखाय नाजादों डिजिटेल लाइब्रेरि सेन्टार नांगौ होनदों अकल डिजिटेल लाइब्रेरिया हारसिङै थांना थानो एसे गोब्राब जायो दा नंखायनो बेजों लोगोसे माल्टिपार्पस कचिं सेन्टार जोंनो नांगौ बे माल्टिपार्पस कचिं सेन्टार आरो डिजिटेल लाइब्रेरि गंसे लुना होनाय जागोन बड'लेण्ड गेस्ट हाउस सटायाव मोनसे लुनांगौ होनदों अलरेडि जों गहपुराव गंसे लुनायनि थाखाय थिक खालामखाबाय आरोबाव मोनसे जोङो 1 करोड़ रां गारनानै सटायाव मोनसेबाव गेस्ट हाउस लुनाय जागोन जाहाथे मानसिफ्रा थांना फैनाय जायो बेवहाय ब्रिजनि बाथ्रा बुंदों माखासे इउनिभार्सिटि पलिटेकनिकनि बाथ्रा बुंदों बेखौ उनाव रायलायगोन आरोबाव मोनसे स्टेडियाम जोंहा गेलेनायनि थाखाय जोबोद माखासे हाबाफारिफोर लादों दा बेवहाय सम गैयैलाय बिथाङा बुंनो हायाखै उनाव फैनानै बुंगोन आङो बे सनितपुरनि बबे मैखोम ओनसोल बबे सेन्टार बेखौ नायनानै होयोब्ला बेवहाय मोनसे बिर सिलागांनि मुङाव 5 करोड़नि मोनसे स्टेडियाम मोनसे लुनानै होनाय जागोन बेखिनि खोथाखौ आं नोंथांमोननो फोसावबाय आरो बयनिसिमबो अननाय सिबिनायखौ बावहरबाय दा खोथाया जाहैबाय राजखान्थिनि बाथ्रा बिजेपिनिनो दैदेननायाव NDA गभर्नमेन्टआ दिल्लीयाव फैफिनगोन प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी बिथाङानो प्रधानमन्त्री जाफिनगोन बेयो जोबोद रोखा दा नंखायनो माखासे हारिफ्रा अरायबो पावार पलिटिक्सखौ गेलेयो आरो बिनिफ्रायनो खाबुखौ लायो जोंबो सिगांनिफ्रायनो पावारजोंनो माखासे बार्गेनिं खालामनानै जोंनि मोन्थाइफोरखौ जोङो लाबोदों दा नैबे समाव सनितपुर आरो बिश्वनाथाव हानि मोन्थाइखौ मोननायनि खामानि सोलिगासिनो दङ गामि सोसननायनि खामानि सोलिगासिनो दङ गुबुन माखासे जौगालु हाबाफारि सोलिगासिनो दङ दा नंखायनो फैबाय थानाय बिसायख'थियाव रायजो राजाफ्रा बयबो ज' थानांगोन आरो जोङो नोंथांमोननो फोरमायगोन जे दिनैनि समाव जिहेतु NDA एलायन्सआव जोंबो दङ दा बेनिखायनो सनितपुराव NDAनि बा बिजेपिनि जाय लकसभायाव फैगोन बे बिजाथिखौ जोङो बयबो खौसेयैनो गसंथानानै भट होनांगोन आरो मोनसे मेसेजखौ होनांगोन नोंथांमोना जोंनि खामानिखौ मावनांगौ आरो जोंबो नोंथांमोनजों थागोन दा दिनैनि समा हेंथा खालामनायनि सम नङा मानोना जों हारसिं हेंथा खालामनानैबो जेबो खालामनो हानाय मोनसे थासारि गैथ'आ दा नंखायनो सोमावसारनांगौ खुद्रिनांगौ मा खालामनांगौ बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा थांखि लागोन आं रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायदों जे बिसायख'थिनि मुङाव जानो हागौ मोनसेबा मोननै जों मिटिं खालामगोन बयबो ज' ओंखारलायनांगोन आरो जोङो खौसेयैनो थानानै एबार जों मेसेज होगोन जों सासेबो लोर सोर जाया नाथाय जोंनि जेंनाखौ फोजोबनांगोन फारसेथिं बर' कसारी काउन्सिलनि जि समस्ति फोसावनाय इलेक्सन बानायनाय बेबायदि बाथ्राफोराबो दिनै सावरायजागासिनो दङ बेखौबो जोङो थाबैनो खालामनांगोन दा बेफोरखौ नुजोबनानै जों जाहाथे खौसेयै गसंनो हायो आं बेखौनो खावलायनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय गोजोन्थों।